गाइसमोन ओरैबायदि हाग्रा जाबाय नै, थौ हाग्राया बिदि जाबाय आरोखि ना। नै थालिरनाबो नै अयथासार रोजा जाबाय, बेखौबो दानफायनांसिगोन, माने फांनै फांथामल' दोननांसिगोन लकेल आरोखि ना। बेयावथ' दानफायगासिनो दं आं। नै हाग्रा जाजोब्बाय नै, आयु थोस अयथासारलै हाग्राया। नै लाइफाङाबो लाइफांखा नै, अयथासार गोबां लाइफां। माइ गड, देग्लाय खानो मोननायसै। नै फुरा फिथाइ थाइबाय नै ओरै। वाव, thank you, thank you. थालिरा नै दानलायबाय आङो, मोनफ्रुलायबायमोन, माखासेयालाय दाउसिन जाजोब्बाय, गैला। आङो दाननानै दोनथ'बाय। नै आथाखौ रानहोनोसै दा, बस्थायाव जाबनो लांनोसै आङो। थालिरा नै बिदिनो सेवफ्रुलायना मोनफ्रुजोबलायना थायो आरोखि ना। नै सेस, नै लांदां थालिर गोमोन गोमोनमोन, दांनायाखौथ' जाजोब्बाय दाउसिनानो। आं थाबनो लांफैयाखिसैना, दा बेखौ मोनजाबाय आरोखि ना। आं लाबो आरोबाव मोन। दिनैहाय बागानाव फैदोंमोन, बागानाव फैनायजों लोगोसे नुफैबाय हाग्रायाबो जाबाय आरो थालिरफ्राबो मोजां जोथोन गैया। दाबो आङो एबाराव सुरु खालामसिगोन बे गय बागानखौ, एवजोबनांसिगोन। मुलि सारनायनिमोन, नै गोरलै गोरलैयैनो दङ हाग्राया। होमब्लाबो अबयसे एफाग्राब जेबो नंथ'वा, माने लाहे लाहे मावनानै लाबो हायो, जेबो नङा। इयो मेचिनजों एवनांगौआ। माने बेखौहाय आङो गाबोन समनिफ्राय, समबारनिफ्रायनो आं सुरु खालामसिगोन। ओरैबायदि साफा खालामबावगोन, बेखौ एवगोन, नङाब्ला मुलि सारनोसै आरोखि ना। दाबो आङो नै गयाथ' बिराद मोजां जानानै दङ, नै बिबार बारजेनबाय, माखासे खानो मोननायसै। नै बेफोरो अलरेडि थालिर रोजा रोजाखौ आं दानफायलाबायबाय, सेम्पोलि दानफायबाय आङो, एसे लांदां बार मोनथोंसै होननानै। गोबां दंबावो ओरैहाय, ओरै गुवार दंबावो बिराद, ओरै खोलाहा दंबावोसो आरोबाव। दाबो आङो समबारनिफ्रायहाय फैनानै सुरु खालामसिगोन। होमब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो, बाय बाय गाइसमोन।